हेलौ लोगोफोर खुलुमबाय थाइलेण्डनि गुबुन मोनसे सिरिजआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ होनना आंबो थिग थाक दायो आं नोंथांमोनखौ लानानै थांदिनि थाइलेण्डनिनो गुबुन मोनसे जायगायाव फ्लटिं मार्केटआव बियो बेंककनि एसे बाहेराव जायो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्जय खालामदो फैदो बिदिब्ला फाइनाली जायगायाव सफैबाय फ्लटिं मार्केटआव जायगानि नामखौ आं नैबे स्क्रिनाव मेनसन खालामगोन नोंथांमोना गुगोलाव नायबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे नोंथांमोननो टिकेटनि दामखौबो खोन्थाखानोसै आङो टिकेटनि दामा पार पार्सन 2000 आरोना बाट बिथांमोना जोंनिफ्राय 1000ल' लादों दा नावआव गाखोबाय आरो टिकेटनि दामाथ' ओरैनोथ' 2000ल' बाट बिथांमोना अननानै 1000आवनो होबाय आरो जोबोद गोजोननाय मोनबाय बिनिखायनो लोगोफोर बेनो जाहैबाय फ्लटिं मार्केट बे दै सा दखानफोर दङ बेवहाय गोबां रोखोमनि बुस्थुफोर नोंथांमोना लानो हागोन आं दा जेबो लाथ'नो गोसो गैया माने न'आव साजायनायफोर बिराद बुस्थुफोर मोनगोन आरोना मोजांनो बाट आं जेबो लाथ'नो गोसो गैथ'वा नोंथांमोना फैयोब्ला बेवहायनो शपिं खालामनो हागोन खिन्थु दामफोरा एसे हाई जानो हागौ आरोना बेंककनिख्रुइ मानो होनोब्ला बियो टाउननि एसे बाहेरावसो नालाय एसे दामफोराबो एसे बारा जानो नागिरो आरो ओमफ्राय नैबेनो जाहैबाय कक'नाट फार्म नारेंखलनि बागान बेवहाय माने फ्रियाव नारेंखलनि बिदै मोनलोंगोन आरो सैमाया जा किउटखा सैमा नुबा गोसोखौनो दसे समनि थाखाय हेपि मोनलायथारो आङो ओमफ्राय बेवहायबो दखानफोर दङ नै जेराव मेरावनो दखान दंखायो आरो ओमफ्राय बेवहाय नारेंखलनि बागान दङ बेवहाय फ्रियावनो नारेंखलनि बिदै मोनलोंगोन लोगोसे नारेंखलजों बानायनाय फिसा चिप्सबो मोनगोन आरोना बेफोर गासिबो फ्रियाव आरोना गावसोर माने होगोन आरो जोंनो एसे जानो थाखाय ओमफ्राय नारेंखलनि दैखौ लोंनो थाखाय जा एक्साइटेडखा आरोना आङो एसे गोलोमखानायमोन माने सान्दुंजों ओमफ्राय नारेंखलनि दैयाव आइस होनानै होदों ओमफ्राय सिनिबो होदों खोमा जा गोदैखा माने गोथावथार मोनदों आरो लोंनानै जा मोजां मोनदों आरोना आं बे नावआव गाखोनानै माने जायगाफोराबो माने दैया एसेबां साफा नङा आरोना दैखौथ' नोंथांमोना नुखादों दैया साफाबाथाय आरो बुंनो नांलामोन आरो ओमफ्राय बेवहायबो बुस्थु फाननायफोरा जेराव मेरावनो खारो मा लानो मा थानो आं जेबो लायाखै आंनो नाङाबो लानो लुगैबाबो नाङा आंनो स' नै बे जायगायाव ना बेलेग दिनाव बिराद मानसि जायो माने बेलेग दिन माने बिस्थिबार बुधबार ओमफ्राय देवबाराव माने बिराद मानसि जायोनो जों बेलेग टाइमाव थांदों नालाय बांद्राय मानसि गैया बेवहाय माने बेंककनिफ्राय फैनानै नाथुर खांख्राइ ना बायदिसिना बुस्थुफोर लांफैयोनो आरोना माने दैनि बुस्थुफोरखौ आरोना स' जों थांखालि बांद्राय मानसि गैयामोन आरो खालिसोमोन आरो टुरिस्टफोर फैदों साफा सानै होमबाबो इसेबां मानसि भिर गैया आरोना बिसोर जेसेबां नोंथांमोना नुनो मोन्दों बेफोर गासिबो टुरिस्ट गोजा आरोना गोजाननिफ्राय फैनाय गोजाजोब गासिबो जायगाफोरा हले बिराद मोजां आरोना माने मानसिफोरनि लकेल मानसिफोरा इंलिश रोङाबाबो जा मोजां कमिउनिकेट खालामो गावसोरनि लेंगुवेजजोंनो जोबोद मोजां मोनो आरोना जोंनि इन्डियायावसो इंलिश रोङिफोरखौ माने एसे माने जेबो रोङि बायदि खालामनो नागिरो आरोना इंलिशखौ एकदमबारे बिराद नलेज होनानै माने गोरों गोराफोरा एसे माबा देखायनो नागिरो आरोना माने नंगौ दे बे खोथाया हले सैथो आरोना आं खुद गावनो मोननाय आंनि लोगोफोरखौनो मोनदों आं साफा सानैखौ
ओमफ्राय बिसोरनिथिंजाय लेंगुवेजआ इसेबां इम्परटेन्ट नङा आरोना गावसोरनि लेंगुवेजखौनो माने बिराद गोजौआव दोनखायो बयबो दोनखानांगौ जोंबो जोंनि बर' हारिनि लेंगुवेजखौ बयनिख्रुइ गोजौआव दोननांगौ नङा होमबा थेवबो माने गुबुन हारिनि लेंगुवेजफोरखौ रोंनायाबो जोबोद मोजां आरोना मानो होनोबा अब्लासो गुबुन मानसिफोरजों कमिउनिकेट खालामनो हायो स' बेफोरबायदिनो सानो आरोना लेंगुवेजफोरखौ रोंनानै थानाया मोजां गासिबो पसिबोलथ' नङा गासिबो लेंगुवेजखौ रोंजोबनांगौआ थेवबो रोंबा मोजां आरोना मा होनो रायजोफोर दसे सम जोंना गारिया माने गारिखौनो होननोसै दे आङो बर्डआ आरोना नावा लाखिथ'बाय 20 मिनिटनि थाखाय ओमफ्राय बेवहाय दसे हाबथ'बाय मन्दिरखौ नायनो होननानै टेम्पोलखौ नायनो होननानै ओमफ्राय नै बेवहायबो गोबां इन्डियानि मानसिफोर दङ ओमफ्राय आं नै बिदि बुद्धिस्ट टेम्पोलफोरनि आर्किटेक्चारफोरखौ बिराद मोजां नुयो आरोना माने डिजाइनफोरखौ बिराद मोजां मोनो आं नाव गाखोनानै फैलायबाय दा थांलायनोसैलाय सिटि फारसे नायनोसै सिटियाव मा मा बेरायनाय जायो बर्थमानथ' दा नायनांगौ गोनांखौ नायबाय आरो लोगोफोर आं दा सिटि फारसे सफैफिनबाय बेंककआव ओमफ्राय नै आं लाइब्रेरियावसो दङ एक्चुअलि आं बे लाइब्रेरियाव हाबनो होननानै हाबाखैमोन आं गुबुन मोनसे लाइब्रेरियावसो हाबनाय बायदि मोन्दोंमोन आरोना गावखौनो बेवहायबो बेंकक सिटि लाइब्रेरि लिरनाय दङ नालाय स' बेखौनो नंबाय आङो ओमफ्राय आं जा लाइब्रेरिखौ आं नायदोंमोन ना बेखौबो सिटि लाइब्रेरि होननानैसो बुंखायो नालाय ओमफ्राय नामा एसे बेलेग आरो बेनिया नै बेवहायसो आं हाबनो नागिरदोंमोन एक्चुअलि बेयाव हाबालासिनो बेलेग लाइब्रेरियावसो हाबफैफ्लांना लाबाय मानो होनोब्ला आं थानाय हटेलनि खाथियावनो दङमोन नालाय बे लाइब्रेरिया स' बेवहायनो हाबबाय ओमफ्राय आं जाय लाइब्रेरियाव हाबनो सानदोंमोन आरोना बे लाइब्रेरिया आं थानाय जायगानिफ्राय 15 ना 25 किल'मिटार गोजान आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय